खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिश्वजित दैमारिनि मोब्लिबारि बिबुंथिखौ लानानै कंग्रेस आरो टीएमसीआ धरना होदों। दिल्लीनिफ्राय आमेरिका थांनाय एयार इन्डिया बिरखंआ रासियायाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। नागालेण्डआव सैमा बेदर फाननो मोना फोरमायदों गुवाहाटी हाइकर्ट। 16,000 हार्टनि बेमारिखौ फाहामनाय मुंदांखा कार्डिय' डाक्टारा गावबो हार्ट एटाकजों जिउ गोमादों। मणिपुरनि कुकी आइजोफोरा अमित शाहनि दरखंआव धरना होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मोब्लिबारि बिलखौ बाङाइ खालामनोब्ला बिफां सायायाव जिरायनांगौ होननानै बुंनाय बानबुंथिनि हेंथायै हेंथा दोलोनि एमएलए एबा कंग्रेसजों लोगोसे टीएमसी दोलोआ धरना होनानै सोमावसारदों। करीमगंज समस्तिनि कंग्रेस एमएलए कमलकिया पुरकाइस्टआ बुधबारखालि बिफां सायायाव जिरायनानै धरना होदों आरो तृणमूल कंग्रेसआबो बिश्वजित दैमारिनि बुंनाय रावनि हेंथायै गसंदों। बेनि अनगायैबो आसामनि मोब्लिबारि मावख' मोखाङाव जथेनानै गोदानै जाखांफुंनाय आम आदमी पार्टीआबो मोब्लिबनि बिल बांनायनि हेंथायै धरना होदों। आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेस दोलोनि आफादगिरि रिपुन बराया बिश्वजित दैमारिखौ सोंखेरेनानै बुंदों दि आथिखालाव रायजो सरकारा मोब्लिब गोहोखौ बांहोनो नागारै बिलखौल' बांहोबाय थादों आरो बे समावनो आसाम आयेन आफादनि मासिगिरिया बेफोरबायदि बानबुंथि होनाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। एयार इन्डिया बिरखंनि बयिं 173 बिरखंआ दिल्लीनिफ्राय आमेरिकानि सान फ्रान्सिस्क'सिम थांनाय समाव 6 घन्टा अख्राङाव बिरखांनायनि उनाव इन्जिननि जेंनानि जाहोनाव रासियानि गोथौ ओनसोलनि फिसा बिरखं गाथोन मागादानाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। बे बिरखंआव गासै सा 216 हान्थियारि आरो सा 6 केबिन क्रिउ दङमोन। तरुण शुक्ल मुंनि सासे खौरांगिरिया गावनि टुइट एकाउन्टआव फोरमायनाय बायदिब्ला बै मागादानाव नांगौबायदि जेबो हटेल रुम गैयैलाय स्लिपिं मेट्रेस लानानै गोबां हान्थियारिफ्रा आथिखालाव गंसे फरायसालियावसो थानांदों। ओजोंहाय इन्डियान एम्बेसियाबो दासिमबो रावबो खौरां लाहैयाखै होननानै गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदों। फारसेथिं एयार इन्डिया कम्पानियाबो दासिमबो गुबुन बिरखं दैथाय हराखै। 10,000 किल'मिटार गोजान थांबावनांगौ दङ बै थावनिनिफ्राय सान फ्रान्सिस्क'आ। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि नागालेण्ड बेन्च कर्टआ जास्टिस माननि बांखुंनि जोहै बिजिरनाय होनानै नागालेण्डआव सैमा बेदर फाननायखौ होबथादों। थांनाय 2020 मायथाइनि एप्रिल दानाव नागालेण्ड सोरखारनि केबिनेटआ सैमा बेदर फाननो मोनगोन होननानै थांखि लादोंमोन। बेनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि नागालेण्ड बेन्च कर्टआ बिजिरनाय होनानै बुंदों दि आथिखालाव नागालेण्डनि हटेल रेस्टुरेन्ट बायदिफोराव सैमा बेदर फाननो मोननाय नंलिया। मानो होनोब्ला जायफोरा सैमा बेदर जाया बिसोरनि थाखाय गोबां सुबिदा सोमजियो। बेनिखायनो बयनिबो मोजां समानथायखौ नोजोर होनानै नागालेण्डआव जायखिजाया हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव सैमा बेदर फाननो मोननाय नंलिया होननानै बिजिरसालिया बिथोन जारि खालामदों। गुजरातनि जामनगराव ओनसोलनि मुंदांखा कार्डिय' डाक्टार जाय दासिमहालागै सा 16,000निबो बांसिन हार्टनि बेमारिफोरखौ फाहामखांबाय, बै डाक्टारा मंगलबारखालि गावबो 44 बोसोर बैसोआवनो हार्ट एटाक जानानै जिउ गोमादों।
थैनाय डाक्टारनि मुङा 41 बोसोर बैसोनि गौरव गान्धी। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला डाक्टार गौरव गान्धीनाव जेबो बेबायदि गेदेर बेमार गैयामोन। समबारनि बिलिफाङाव नखरनि गथ' गथाय आरो बिसिजों मोजाङैनो जाखां लोंखां उन्दुदोंमोन। अखानायै मंगलबारनि फुङाव 6 रिंगायाव मर्निं वाक खालामनो थाखाय जेब्ला बिसिया फोसायो अब्ला डक्टर गौरव गान्धीखौ थैनानै थानाय हालोदाव मोनो। हाखु दाखु हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो नाथाय डाक्टारा गौरव गान्धीखौ हार्ट एटाकजों थैबाय होननानै फोसावो। गोदान दिल्लीसिम थांनानै आथिखालनि मणिपुर हारियारि जेंनाखौ सुस्रांहोनो आरो मणिपुरनि कुकी फोलेरखौ रैखा खालामनो थाखाय कुकी आइजोफोरा मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि दरखं मोखाङाव बुधबारखालि धरना होदों। अदेबानि उननि समाव दिल्ली पुलिसा 4 आइजोफोरखौल' मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि न'आव हाबनो होनानै माखासेखौ गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव थानो होयो। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि कुकी फोलेरा थांनाय 3 मेनिफ्रायनो हारियारि दाङाबाजिनि जाहोनाव जोबोद आलाय आथानि जानानै दङ। मेइतेइ आरो कुकी फोलेरनि गेजेराव दाङाबाजि जानायाव मणिपुरनि नखर बिफानाबो कुकी फोलेरनि सायाव गाज्रि नोजोर होबोदों होननानै कुकी आइजोफोरा कुकी फोलेरखौ रैखा खालाम होननानै आखायाव प्लेकार्ड लायै लायै धरना होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।